हाय लोगोफोर, रंजालि क्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै गरसि दाब्लां जावैनो लादों। भिडिअखौ नायलांदो। नैबेनो गरसि बेगरा, नैबेनोमोन फिथाइया आं फोराननानै दोननाया। बियो आंनिहाय थांनाय बोसोरावनो गायनायमोन। बे थांनाय बोसोरनिनो फिथाइ। दा आं बेखौ नैबेबायदि प्लास्टिकनि कापआवहाय बेवहायनो जावैगोन। ओमफ्रायहाय आं नैबे फांनैखौ अलरेडि जावैनानै लाखांखाबाय। दा बियो 15 डेजसो जाबाय आरोना। ओमफ्रायहाय आं दा बेखौ जावैनायनि जाहोना बेनो जे आङो बेयो माने दासान्दिथ' बिराद अखा हादोंना, जाहाथे अखायावहाय बिफाङा थैया, बेखायनो आङो बेबायदि प्लास्टिक कापआवनो बेखौ फोनानै लाग्रोनोसै। ओमफ्रायहाय आं दा बेगरखौ सोमनानै लाग्रोनोसै। नैबेनो बेगरा जासिगोन बे। ओमफ्रायहाय आं बेखौ 5 मिनिटनि थाखाय सोमनोसै। पाँच मिनिट जागौमानि आङो नैबे हाइजेंखौहाय खिन्थानानै लाग्रोनोसै। ओमफ्रायहाय लोगोफोर, आंना हाइजेंआ गोजौआनो जाबाय। ओमफ्राय आङो दुंग्रायावनो गायदों बे हाइजेंखौ। ओमफ्राय नैबेखौहाय प्लास्टिकआवनो गायदों। प्लास्टिकना दा एसे उनावसो गायनाय। ओमफ्राय लोगोफोर, आङो बे हाइजेंखौहाय अखायाव दोननाय जायाखै, बेखौ आङो खामसालि रोबैयावनो दोनदों, अखा नाङै जायगायाव। ओमफ्रायहाय नैबे मुदुफुलनि बेगरखौ आं बाजारनिफ्राय लाबोदोंमोन। ओमफ्रायहाय फांनै रज'नायावहाय दा फांसेया थालांबाय। बेखौबो आङो अखायाव दोनाखै, मानो होनब्ला अखायाव डाइरेक्ट दोनोबा बिफांफ्रा थैलांजोबो। दासान्दि अखायाबो भरा हादोंना, बेखायनो आङो बेखौ अखाया नागारोब्ला हायावहाय गायहैगोन आरोना। ओमफ्रायहाय आङो दा नै गरसि बेगरखौ फोनानै लानोसै। नैबेनो हासाराहाय, बेवहाय आङो हाजों गोबोरखि हासार, ओमफ्रायहाय कक'पिट माने नारेंखल बिगुर आरोना, बेखौ आं मिक्स खालामनानै लाखाबाय। दा आङो बेखौ प्लास्टिकनि गिलासावहाय सोनानै लाग्रोनोसै। नैबेनो नै प्लास्टिक गिलासा। ओमफ्रायहाय आं बेखौ हल खालामनानै लाबाय, दैया जाहाथे ड्रेन जायो। दा आं बेवहाय हासारखौ सोनानै लानोसै। जाबाय। ओमफ्रायहाय नै गरसि बेगरा 5 मिनिट जाबाय। दा आं बेखौ सिदायैनो होगोन आरोना, ओरै। हाखौ होनानै लाखानोसै एसे सायाव। ओमफ्रायहाय आं बेखौ एसे दैजों स्प्रे खालामनानै लाखानोसै। ओमफ्रायहाय दा बे बेगरा सानबानि उनावनो रज'गोन आरोना, सानबाबानो खिलिखांगोन। ओमफ्रायहाय आं नैबे माखासे थानायखौहाय नैबे प्लास्टिकआवहाय आङो हासारखौ सोनानै लाखादों, बेवहाय गायनोसै आङो। ओमफ्राय सायावहाय हाजों कभार खालामनोसै बेगरखौ। बेखौबो आङो एसे स्प्रे खालामनोसै, एसे लुज खालामनांगोन ना बेखौ।
बांद्राय गोरान खालामनो नाङा एसे एसे स्प्रे खालामनानै होबाय थानांगौ सिदोबदोबनो ओमफ्रायहाय लोगोफोर आङो आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय आङो जेब्लानाखि बे बेगराहाय रज'गोन मोजां बिफां लागोन बेखौहाय आङो हायावनो गायगोन दासान्दि आङो बेखौ हायाव माने हायाव गायथ'नाय नङा मानो होनब्ला दासान्दि बिराद अखा हादों नालाय अखा नागारखांनायनि उनाव आं बेखौ हायाव ट्रेन्सफार खालामनानै होगोन ओमफ्रायहाय लोगोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदो थेंक इउ